खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिआर सोरखारा 79थि उदांस्रि सानाव बिहोमा होनायनि थाखाय सा 6,387 नोगोरारिफोरखौ मान बावदों। मोनसे जारिमिनारि आगानजों गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सोरखारा समाजाव बेसेनगोसा बिहोमा होनायनि थाखाय ओनसोलनि सा 6,387 सुबुंफोरखौ मान बावदों। बे गेदेरथार मान बावनाय हाबाफारिया क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव जादों, जाय बिटिआरनि जारिमिनाव बेबादि गिबिसिन गिदिर थाखोनि नोगोरारि सिनायथि होदों। बे मानगोनां सुबुंफोरा गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय फैदों, जेराव बिमा सिबिनाय बिथांखिनि सिङाव बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि बिमाफोर, दुलाराय बाथौ महासभानि दौरि, गुरि बाथौ दोरोंनि आजाज आरो रमान हांखो सोमावसारनायनि सा 16 मुंख्लंफोरनि नखरफोर दं। रेडिअ' आरो टेलिभिजन महरगिरिफोर, सिखना जोहोलाव आरो रायमना हायुङारि पार्कनि हाग्रा रैखाथि होग्राफोर आरो ओनसोलाव गोजोन, हारिमु आरो सुबुं समाजनि जौगानायाव बिहोमा होग्रा गोबां सुबुंफोरखौबो गनायथि होनाय जादों। हाबाफारिनि समाव सिएम बर'आ रमान स्क्रिप्ट सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय नखरफोर आरो रेडिअ' आरो टिभि महरगिरिफोरनो गावनो 50,000 रां चेक गथायो। हाग्रा रैखाथि होग्राफोरा साफ्रोमबो 10,000 रां मोन्दों। फारसेथिं बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि गोथां बिमाफोरनो दानफ्रोमबो 1,000 रांनि राङारि अनसुंथाइ होनाय जादों। बे हाबाफारियाव मन्त्रि इउजि ब्रह्म, एमपि रोनगोरा नार्जारि आरो जयन्त बसुमतारी, एमएलए, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा, बर' साहित्य सभानि आफादगिरि सुरत नार्जारि आरो गुबुन गुबुन मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादों। बे फालिथायाव दोरोङारि नेमखान्थिफोर आरो हारिमुआरि दिन्थिफुंनायफोर दिन्थिफुंनाय जादों, जाय खौसेथि आरो गोग्गानायनि आबहावा सोरजिदों। फोरबोआव बाहागो लानानै सिएम बर'आ ओनसोलनि दावबायनायखौ महर होग्रा बाउसोमनाय, हारिमुआरि दैदेननाय आरो समाजारि बिहोमाफोरखौ मान होनो थाखाय बेखौ मोनसे जारिमिनारि आव-फाव बुंदों। बिथाङा गोजोन, जौगानाय आरो समाजारि न्यायनि थाखाय खामानि मावनायजों लोगोसे दोरोङारि उनमोनथाइखौ संरैखा खालामनो बिटिआर सोरखारनि रादाय होनायखौ रोखा खालामदोंमोन। बे जारिमिनारि गनायथिया खालि गावारि मोनफुंनायफोरखौल' फालियाखै, नाथाय मोनसे सनमानगोनां साबायखर बावनाय आरो बयखौबो लाफानाय समाजनि थाखाय सोरखारनि नोजोरखौबो दिन्थियो। नैथि खौराङाव दङ क'क्राझारनि सोमोनांथाव गेलेगिरिया 2 मिनिटनि गेजेरावनो 3 रुबिकनि किउबफोरखौ फोजोबनानै भारतारि रेकर्ड बानायदों। क'क्राझारआ 12 बोसोर बैसोनि निशांत शर्मानि जाफुंसारनायखौ फालिगासिनो दं, जाय गोबां रुबिकनि किउब्सखौ सुस्रांनायाव रैखाथि आरो रोंग'थिनि थाखाय इन्डियान बुक अफ रेकर्डआव जायगा मोननो हादों। डन बस्क' फरायसालिनि थाखो 8नि फरायसा निशांतआ मोनथाम रोखोमनि घनफोर 2x2, 3x3 आरो 4x4 खौ खालि 1 मिनिट आरो 58 सेकेन्डआवनो सुस्रांदोंमोन। रबीन्द्र नगरनि बिजय शर्मा आरो सितु शर्मानि फिसाज्ला निशांतनि जाफुंसारनायखौ बिथांनि फोरोंगिरिफोर, लोगोफोर आरो जायगानि सुबुंफ्रा बाख्नायदों। बिथांनि गोख्रै नोजोर आरो बाउसोमनाया जिल्लानि गोबां फरायसाफोरखौ थुलुंगा होदों। बिथांनि नखरा बिथांनि मोनफुंनायाव गोग्गानाय फोरमायदों आरो बिथांखौ लामा दिन्थिनायनि थाखाय बिथांनि फोरोंगिरिफोर आरो बोसोनगिरिफोरखौ मान होदों। बे जाफुंसारनाया क'क्राझारनि थाखाय गोजोननाय लाबोदों। गोबाङानो बिथांखौ लाइमोन पाजल गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय सासे रल मडेल बुंदों। थामथि खौराङाव दङ भारतआ 79थि उदांस्रि सान फालिनायजों लाल किल्लायाव फिरफिला बिरहोदों गाहाय मन्थ्रि मदिआ। 79थि उदांस्रि सान फालिथायाव गाहाय मन्थ्रि मदिआ हादोरखौ दैदेनदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ शुक्रबाराव भारतनि 79थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै लाल किल्लायाव हायुङारि फिरफिलाखौ बिरहोदों। फ्लाइं अफिसार रसिका शर्माया बे फोरबोआव हेफाजाब होदों। बेनि उनाव हायुङारि फिरफिला आरो अपारेशन सिन्दुर फिरफिलाजों लोगोसे गंनै आइएएफ MI-17 हेलिकप्टारनिफ्राय बिबार सारदों। रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह, रैखाथि मन्थ्रि सन्जय सेठ आरो रौनिया, दै सान्थ्रि हानजा आरो अख्रां सान्थ्रिनि गाहायफोरा गाहाय मन्थ्रिखौ बरायदों। बिथाङा हादोरखौ बिबुंथि होनायनि सिगां मोनसे फालिथायारि गार्ड अफ अनार मोनदोंमोन, जेराव नोगोरारिफोरखौ 2047 मायथाइसिमाव विकसित भारतनि फारसे खामानि मावनो खावलायदों।
बे बोसोरनि आयदा नया भारतआव 2500 केरेट आरो माय भारत मावसोम हानजाफोरा लाल किल्लानि मोखाङाव लोगो बानायनाय नुनो मोन्दों। गेलेगिरिफोर, आबादारिफोर, फालांगियारिफोर आरो सुबुं समाजनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सा 5000सो जर'खा हांख्रायगिरिफोरा बाहागो लादों। गिबि खेबनि थाखाय 140 नि बांसिन थावनिफोराव मोनाबिलि फालिथायफोराव अपारेशन सिन्दुरखौ गोसोखांनो थाखाय हाथियार गोनां आरो रौनिया हानजाफोरजों हादोर अनफावरि बेन्ड दिन्थिफुंनाय जागोन। हर घर तिरंगा अभियानआव हादोर नाङैनो गोसो गुदुं बाहागो लानायखौ नुनो मोन्दों, जेराव नोगोरारिफोरा गोबां अनजिमायाव तिरंगा यात्राफोराव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ सिनाय मोनै हारिनि सुबुंफोरनो हा फाननो एबा भारा सोनो नाङा। आसामनि गिबि मन्थ्रि। गावनि 79थि उदांस्रि साननि बिबुंथिनि समाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सुबुंफोरखौ रायजोनि हा, रांखान्थि आरो थागिरिफोरखौ रैखाथि होनायनि गोनांथिनि सायाव बोलो होनानै सिनाय मोनै हारिफोरनो हा फाननो नाङा होनना खावलायदों। जों आसामखौ हा आरो लाभ जिहाद बायदि खैफोदनिफ्राय रैखाथि होनो थाखाय रादाय होनाय। हानि मोनसे फिसा बाहागोखौबो सिनाय मोनै सुबुंफोरनो फाननो नाङा, शर्माया बुंदों। सुबुं सानखोआरि सोलायनायनि सायाव सांग्रांथि होनानै बिथाङा बुंदों दि जुदि असमिया हारिया सिरि थायोब्ला इयुनाव बायजोनि सुबुंफोरा हायुङारि फिरफिलाखौ बिरहोनो हागौ। बिथाङा दाबि खालामदों दि सिनाय मोनै हानजाफोरा गुवाहाटी आरो गुबुन मख'जाथाव ओनसोलफोराव हाबफैगासिनो दं, जाय हा, सुबुंफोर आरो हारिमुआरि उनमोनथाइखौ खैफोदाव खोख्लैगासिनो दं। गिबि मन्थ्रिया बेखौबो गोख्रोङै बुंदों दि मोनसे सम दंमोन जेब्ला आयेन आफादनि 80% बांसिन सोद्रोमा एमएलएफोर आरो मन्थ्रिफोरा मोनसे सिनाय मोनै हारिनिफ्रायमोन, जायनि गोहोमा आयेनारि खान्थि, साख्रिनि खाबुफोर आरो गावारि दारिमिनफोराव रोखामोन। बिथाङा थागिरिफोरखौ बिसोरनो न' भारायाव होनायनि बेरेखायै सांग्रां खालामदों। शर्माया बारग' कंग्रेस सोरखारखौ जायगायारि सामलायनायखौ खहा खालामनाय आरो बेबादि सोलायनायखौ होबथानो हानायनि दाय होदों। बाथि खौराङाव दङ इपिएफअनि गेजेरजों 3.5 कौटि गोदान साख्रि सोरजिनायनि थांखिजों पिएम-बिभिआरवाइ बिथांखि बेखेवदों गाहाय मन्थ्रिया। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ मैया लाल किलानि गाहाय मन्थ्रिनि जौगाखांनाय भारत रजगार यजना पिएम-बिभिआरवाइखौ जागायजेनदों। बे बिथांखिखौ इमप्लयिज प्रभिडेन्ट फान्ड अर्गेनाइजेशन इपिएफअनि गेजेरजों बानायनाय जागोन। 1 लाख कौटि रां बाहायनानै नोजोरारि बिथांखिनि थांखिया भारतनि गासैबो सेक्टराव 3.5 कौटिनिबो बांसिन गोदान साख्रि सोरजिनाय। पिएम-बिभिआरवाइआ भारतनि मावदांसा गोहो, गुबैयै लाइमोनफोरखौ गोहो होनायनि फारसे मोनसे गोनांथार आगान। गुबैयै बे आगानआ दिहुनथाय सेक्टराव साख्रि सोरजिनाय, साख्रि मोन्नाय आरो समाजारि रैखाथियाव गोसो होगोन। द'थि खौराङाव दङ बिटिआरआ 79थि उदांस्रि सानखौ गोग्गानाय आरो खौसेथिजों फालिदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर सोरखारा क'क्राझाराव भारतनि 79थि उदांस्रि सानखौ जोंसारनायजों फालिदोंमोन, जायखौ गोजोननि नोगोर महरै मिथिनाय जायो। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'आ मान आरो हायुङारि गोग्गानायजों हाबाफारिखौ गोसोखांनानै हादोरारि फिरफिलाखौ बिरहोदों। फालिथायफोराव मोनसे गाबगोनां मार्च पास्ट, हादोर अनफावरि बेन्ड दिन्थिफुंनाय आरो जिउगोनां हारिमुआरि दिन्थिफुंनायफोर दंमोन, जाय गोजोन, खौसेथि, दावगानाय आरो मिजिंनि गोसोखौ दिन्थिफुङो। गावनि बिबुंथियाव सिएम बर'आ थांनाय 5 बोसोराव बिटिआरआव मख'जाथाव सोलायनायफोरनि सायाव नोजोर होदोंमोन, जाय जिथाइफोरनि दावराव-दावसिनिफ्राय गोजोन, खौसेथि आरो सोफादेरनायनि मोनसे गोदान मुगायाव थांदोंमोन। बिथाङा मेलेमगोनां फरायसाफोर आरो मुंदांखा नोगोरारिफोरखौ गावसोरनि बावसोमनाय आरो मोनफुंनायनि थाखाय मान बावदों, जाय हादोरनि नंगुबै आदर्शफोरखौ दिन्थियो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो गोसो गुदुं नोगोरारिफोरा बाहागो लादोंमोन, जाय खौसेथि आरो दावगानायनि बेसेनफोरनि फारसे ओनसोलनि रादाय होनायखौ रोखा खालामो। स्निथि खौराङाव दङ आसामआ सा 21 बांलादेशी हाबफैग्राफोरखौ होखारहरदों। उदांस्रि साननि सिगां हर गेजेराव मोनसे गोख्रै अपारेशनाव आसाम रैखाथि हानजाया श्रीभूमि सिमानिफ्राय सा 21 आयेन बेरेखा बांलादेशी हाबफैग्राफोरखौ हमदों आरो होखारहरदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव बे खौरांखौ फोसावो। बेखौ थांखिनानै बुङो हर गेजेराव उदांस्रि, थारैनो सोदोबारि बाथ्रा। मावख'आरिफोरा बुंदों दि हानजाया गाज्रि थांखिजों भारतारि ओनसोलाव हाबफैदोंमोन।
आयेन बेरेखा हाबफैनायनि बेरेखायै रायजोनि गोख्रों खान्थिखौ दिन्थिनानै बिसोरखौ थाबैनो सिनायथि होनाय जादों आरो फुङाव बांलादेशआव दैथायहरफिननाय जादों। गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि बेफोर सिनायथि आरो पुशबेक हाबाफारिफोरा फैबाय थानाय सानफोराव सोलिबाय थागोन। हादोरनि 79थि उदांस्रि साननि माखासे घन्टा सिगां जानाय अपारेशनखौ सिमा रैखाथि आरो हायुंआरि जारगोराथिनि सोमोन्दै मोनसे गोख्रों खौरां महरै ओंथि बेखेवनाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।